फैगौ 15 आरो 16 साननैनि हाबाफारि लानानै गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सब खुंनो लादों। बे खोथाखौ खोनानो मोननानै आं जोबोर खुसि मोनदों। जोनोमनि उननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोनथाम गौथुमखौ जाथि दानायनि बेलायाव, जाथिखौ दावगाहोनायनि बेलायाव खामानि मावबोनायखौ जों नुबोगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानायजों दिनै बर' जाथिया फैयै फैयै नैबे पर्यायसिम सफैनो हादों। जथेस्थ माने मोजां पजिशनाव सफैबाय दिनैनि नैबे समाव जे जा उद्देश्यखौ लानानै गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सबखौ खुंनायनि खोथाखौ बुंदों। जे मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे बर'नि राव हारिमु बेखौ बुहुमाव गोसारहोनायनि थांखि लानानै नैबे बड'लेण्ड महत्सबखौ गोदान दिल्लीयाव खुंनायनि लाहार फाहार खालामदों। जोबोर मोजां जे दिनै जुदि जों नायोब्ला थांनाय बोसोरब्रै बोसोरबानि उनावहाय बर'नि राव थुनलाइ एबा बर'नि जाथि दानायनि बेलायाव आं जोबोर मोजां मोजां खामानि मावनायखौ आं नायबोबाय थादों। जेरैबायदिहै बर'नि गोबां राइटारफोरा नेशनेल लेभेलाव एवार्ड मोननो थाखाय माने सक्षम जादों। गोबां लिरगिरिफोरा मोजां मोजां लिरनायनि परिबेस मोनसे मोनबोबाय थादों। हौवाफोरानो जा हिन्जावफोरानो जा राष्ट्रीय जा माने एवार्ड बेखौ रावबो फावसायनानै थायाखै, मोनबोगासिनो दङ। आरो राव हारिमुनि बेलायावबो जेरै सिनेमा, बर' सिनेमा, बर'नि दामनाय देनाय गासिबो थिंजाय मोजाङै दावगाबोबाय थानायखौ जों नुबोगासिनो दङ। बर'नि राव हारिमुखौ गोबां गोजौ थाखोआव फैनायखौ जों नुबोगासिनो दङ। मोनसे जाथिखौ बा मोनसे जाथिनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ जायोब्ला जाथियाव मोनसे मोजां परिबेस थानो नांगौ, जायगायाव मोनसे सान्थिनि परिबेस फैनांगौ आरो नैबे सान्थिनि परिबेसखौ नैबे समाव जों मोनबोबाय थादों। जे मोजां परिबेस फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव मोजां मोजां फरायनाय गथ'फोर ओंखारबोगासिनो दङ। आगोलाव डाक्टर फरायनाय गथ'फोरा जोबोर खममोन, इन्जिनियार फरायनाय गथ'फोरा जोबोर खममोन, APSC परिखायाव पास जानाय गथ'फोरा जथेस्थ खममोन। नाथाय नै बोसोरब्रै बोसोरबायाव जोंनि फरायसाफोरा स्टेट लेभेलावनो जा बा नेशनेल लेभेलावनो जा कम्पिटिटिभ एग्जामफोराव खोब मोजां मोनसे रिजाल्ट खालामबोबाय थानायखौ जों नुबोगासिनो दङ। बेफोर गासिबो हारि दावगानायनि मोनसे माने स्टेज होननानै आं सानो आरोखि। गतिके नैबे गोदान दिल्लीयाव खुंनो लानाय बड'लेण्ड महत्सबा जथेस्थ ओंथि गोनां जादों, समनि थिननाय होननानै आं सानदों। समजों गोरोबनानै खामानि मावनायनि बे मोनसे परिबेस मोनदों। गतिके नैबे बड'लेण्ड महत्सबनि जुरियते जाहाथे जोङो बर'नि राव थुनलाइखौ बर' जाथिखौ बुहुमाव सिनायथि होनायनि मोनसे मोजां सुबिदाखौ जों मोनदों। गतिके आं बे बड'लेण्ड महत्सबखौ अबं गसाइनि सेराव गासैबो हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुंलाङो, मोजाङै जाहाथे जोङो साक्सेस खालामनो हायो, बेखौनो आं अबं गसाइनि सेराव गोसो गोरबोजों आर'ज गाबनानै आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।